Paiki BJP, हमने ADC. Paiki BJP, हमने ADC. Bigra kangra kere genang bagi caro naisi. Bigra kangra kere genang bagi caro naisi. Paiki BJP, हमने ADC. Paiki BJP, हमने ADC. Bigra kangra kere genang bagi caro naisi. Bigra kangra kere genang bagi caro naisi. रोड शो खालायजानि थाङै दं माने बद थायरावबो खालायजानाय दामाव गोसो ग्रक आबो सायखोनार गरि सब समान जों नरौ मेडिया पर्सन नमो ताइ सिनि ओ हस्तनि जतति प्रसंग थे बार नमो हाइनो ऑडिटोरली सिते बर्मा बाहने का हम तचिबाय मानदाय दंमोन दिनि जों सिनि क्वेश्चन बाय टु मानदाय हस्पिटाल जरा रुट खानाय सिनि रुट शो सिनि गुरानि सिनि जनप्रिय मुख्यमंत्री बाबा हाइनो जों बासो रुट शो खानाय ताइ सिनि पावर मिनिस्टर सिनि सार बाबा हाइनो दंनाय रतनानाथ सार बाबा दंनाय ताइ सिनि अरो सिनि मजस्कुनि सिनि कैबिनेट मिनिस्टर सिनि सरजरी सार बाबा दंनाय जों आरो क्वेश्चन सिमि जों हिमलायै मानदाय हस्पिटाल जरा जों रुट शो खादों प्रथम माने गेटरिंग नानिखौ बजागोन ना सिनि गेटरिंग के जों अरो क्वेश्चन बारि स्कुल जों गेटरिंग नाय आरो गाने सिमिं के जों तेरे या फिर बारि फैलायनाय पायर मानिखौ बजागो पायर मानि पाइथा खंखाय सिनि मानदाय हस्पिटाल बाय इनके तिनिनि बोसोराव मालखुं रक बोसोराव खायकेना आबो तारगे मालखुं ताबुक दो आं आसक सियाको ताफनो मोटामुटी यां फाइजा प्राय सिनि मालखुं यांगो 150 रक दङ दासो जरा इनके आइ माननायनि दंनाय आबा हायबो दंनाय आबा सिनारो दुटा कन्स्टिट्युएन्सि मिनि थाइमाबा कारण बयं बोसोर खा यां बोसोर खा आबा आं सियाको आबा गै आबा माने दा थांगासिनो माने इनका जरा रक बोसोर जरानिसिम खाजाक जरा जों दुटान सिमिं नो स्टार्ट फैनाय नि वानस लाजाक दुटान सिमिं तारो दुटा पार्सन दंखा माने दुटा फन सिं तो आ गेटरिं दुटां नाय आरो जों प्राय आरो रंसिम स्टार्ट खालामो हामबायसै